Ayo yang nipsa kemau lang ke Hello everyone, good morning. Logofer semua orang Malaysia. Dini yang yang nagida, nasi nikah nasi kalam lalu melebel. Ampai dini kan sih blog mama dekala nasi nikah nasi nana mama. Logofer mabakho sirahho dose sebnanai dan demna ampai susruna labainai poha banai logofer. Ampai biyo hono थाखाय बादाम काजु बादाम किसमिस नै ममफुलिबो लाबाय ओमफ्राय नायल'सायल' नोरसिं दङ दाइनै बेखौनो खाना लाबाय आङो फांसे दङ ओमफ्राय फानलु थाइथाम लाबाय पियास सलमान बिलाहि हाना लाबाय आरो लोगोफोर फारसेथिं सारायखौ दिखांनानै दोनहरबाय ओमफ्राय ओंखामबो एवगोन लोगोफोर आंना ओंखामाबो मोनखाबाय ओंखामखौ बाबुनो एवनांसिगोन ओमफ्राय फारसेथिं फुंनि बाथ' साहाया देरखाबाय थानाय जाखायो आंना लोगोफोर साहाबो दिखांखाबाय ओमफ्राय इखौ एवनोसै इखौ एवखांबा ओंखामखौ एवनोसै आरो नांगौ थादो नै रेडि जाबाय आंना राइस फ्राइस ओमफ्राय फोरांना नै रेडि जाजोबबाय नै पहा एवनायाबो जाबाय सादो लोंनोसै ओमफ्राय नै मोनसे ओंखामखौबो एवखांबाय बावनो थाखाय ओमफ्राय आं नै इखौथ' बाय मिक्सार होनानै जानोसै आरो गोथाव खालामबावनानै होमबा टेस्ट जाखांनानै लाबाय ओमफ्राय न' लिरनो नागिरदों आरो लोगोफोर आङो सफाखौ लाबनायनिफ्राय माने ओरै इखौ सफाखौ बोथ्रोदनानै माने लिरनाय जायाखैमोन दिनैसो लिरनो नागिरदों ओरै बोथ्रोजोबनानै दोननोसै मोनसेखौ दोनहरबायमोन लिरना होनोसै लिरथारनाय जायाखैमोन दिनै लिरनोसै बोथ्रोदबाय थाबाबो सिंनि थालाया माबाया आथिङा माबायोना ओमफ्राय दिनै माबानोसै आरो गेजेराव लिरनाय जायो खिनि सफा दोननायखौ लिरनाय जायाखै ओमफ्राय दा आं नारननानै दोनना माबानोसै आरो ओमफ्राय दा मोनसे बोथ्रोदनानै नै लोगोफोर गामिनिफ्राय एम्फौ लाथा खोथाना दोनखादोंमोन बायना लाबोदो बिबनाङा जायोनो आंथ' जायाहाय आं गावनिफ्रायनो ओमफ्राय फान्थाव बायना लाबोदो नै दखाननिफ्राय मिक्सार मुरि लाना फैदो ओमफ्राय बयलार बेदरबो लाना फैबाय जानो मोननै मोनजायाखै मालाबा ओमफ्राय जिंखाबो लाना फैबाय आरो नाफोरदो मालाबा जानो होननानै ओमफ्राय नैखिजा फिथाइ सामथाइ लाबोदो नानिनो होनो थाखाय बिदि फिसा फिसा थाइजौआसो मोजां जायो नङा नै आंगुराबो जा मथा मथा गिदिर बेगर गुदि गोनांसो इदिया मोजां जाया गोखै सिजोन जाबाय ओमफ्राय नै फिसा इदिया गोदै मोजां जायो ओमफ्राय आपेल थाइनै गोबावनि उनाव आङो नानिनो काजु बादाम आलमन्ड खेजुर ओमफ्राय नै सिराखौ सोमना दोनोमोन बोखांबाय इखौ माने मिक्सियाव पिसायनानै संना जानो नागिरदों आङो होथ्राखैमोन ओमफ्राय नै इखौ सोमना दोनखादोंमोन आं बाख्लाखौ बोखारगोनसो गुटिखौबो ओमफ्राय नै आलमन्डनिखौ बाख्लाखौबो दा मोनसे ओमफ्राय आंहा नै बादाम सोमना दोनदोंमोन बादामखौ आङो गोथाङै बिदि सोमनानै जानो मोजां मोनो आरो लोगोफोर पियास सियास फानलु होनानै मिक्सार होनानै बिदि जानो मोजां मोनो सोमना दोनदों आङो ओमफ्राय नैखौ दा पिसायना लानोसै बे उन्दुनायखायसो आङो दा खामानिखौ मावनांसिगोन दुगैस्रां लोबस्रांबो लानोसै आरो पिसायग्रोना लानो नै ओमफ्राय नानिनिखौ आङो संगासिनो दङ बेयाव पिसायनानै लाखाबाय दै अलब होनानै माबाबाय दिनै गोबावनि उनाव बिदि जाहोगोनदां आङो जाहोथाराखैमोन आरो लोगोफोर गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै फिसाजोआबो बिखिजा गेलेनानै दंगासिनो पुतलाखौ जा मोजां मोनो लानानै गेलेथिंबाय थायो बामफ्रबना लायो मायो दा उथिथ'आखै र' सफायाव नहले खारलाबाय थानो गोनां जायो आरो इखिजा नायदो टिभिबो नायहोलां गेलेहोलां खालामसिनो बिदिनो Beda. Em bây giờ nó bơ ra vậy đấy, con thỏ này.
फुथ्लाखौ लानानै गेलेगासिनो उन्दुनायाव थिना फै लाना फै फुथ्लाखौ लाना फै लाबो लाना फैलाय जा माने माबायो बामथुमनानै गुदुंसोयो दिनै जोंहा औवा गाजा सारदो नादो संदो आरो बाटा ना लोगोफोर इखिनिया मोनखांबायमोन आरो ओमफ्राय नै मोनसेयानो जादों बयलारजों आलु आरो जोंहाथ' जानाय दिमा जा मोननै मोनथाम थायो ओमफ्राय नै एम्फौ लाथा लाबोदों लोगोफोर एम्फौ लाथा एवगासिनो बिबोनाङा ओमफ्राय नै खिजा दोनबावबाय नै आङो थाइजौ लाबनायखौ फिसाजोनो थाइसे हाबाय ओमफ्राय नै इनिया मोनखांबाय बेखौनो दिनै जाहोनोसै बिदि हब्रा हब्रा गाबोबा आहाबो गाबनो ओंखारो आरो बिराद दुखु मोनो मिथिगोना गथ'फोरा इफोरदि माबा मोनसे प्रब्लेम जाबोलाथाय बियो गोलैबा गोलैयो गेलेनानै थाबायनायावबो गोलैबाय थायो आं बिराद दुखु मोनो आरो माने बिराद थमर थमर मोनखाङो आयै आं रैखा खालामनो हादिया गथ'खौ नायफननो हादिया इदि ओंखाम संना थाबाबो अबेबा थाबायनाय बाजैनो गावानि हासुनायावनो फिस्लायना गोलैयो अबेबा खुन्थेंना बायदि बिदिनो माबा माबि जाबाय थायो बियो अबेबा नांनानैबो गाबो ओमफ्राय आङो जोबोर माने दुखु मोनो आरो गाबनो ओंखारबालाय बियो हब्रा हब्रा जा माने गाबहाबो इखौ गाबनाय नुबा आंहाबो गाबनो ओंखारो बिदि मोनोना बिमाफोरा बिदिनो जायो गथ'फोरा माबाफोर प्रब्लेम जाबाथाय बिमाफोराबो जोबोद दुखु मोनोना गोसोआव थमर थमर मोनो आं दिनै गथ'खौ नायफाबाय थानो हादिया माबानो हादिया इदि होननानै गोसोआ जोबोर माने निजेखौनो खस्थायो आरो माने दिनै नायफाबाय थानोबो इदि सम हेन जाया आं खिजा फारसेथिं खामानि मावना थायोबा बिबो गेलेना थायो बिदिनो माबा माबि इदि एम्फौ अरजालाङो बबावबा थाम्फैया अरो बिदिनो अरनानै ओमफ्राय नांजायो बबावबा थै बेरसिंखाय हाबो बबावबा माबाय नांनानै गाबो गाबहाबा ओमफ्राय आंजों खारलांना बाबथाबहैयो ओमफ्राय आंबो गोबाख्रबनानै बोरैबा मोनो आरो गाबनो ओंखारलांलायो फिसाफोरा बेफोरबायदि जाबा बोरैबा नाङो नङा होमबा लोगोफोर हनै आंहानि इखिजाय गाइखेरनि बथल माखा दोनदों आङो जायगायानो गैयैखौ नुहुरजोब्बाय लोगोफोर इखि नायनाङा दे नोंसोरो मा लेथ्रा ओरै माबा दोनदों होनना बोरैबा नांखांबाय थायो गोसोआनो सानफ्लांबाय थायो आरो दिनै आङो माबाबाबो दिनै माथो बुंबावनो आरो जालां हारसिंबा इदिनो खासे मानसि नांथारगौ नायथारनो गथ'फोरखौबो दा जों हारसिं खासेयाबोथ' बाहेरायाव थांनाय जायो ओमफ्राय थाहैनाय जायो बेखौथ'बो मोनखाबाय थाया नङा होमबा जोंनो नायनांगोन गथ'खौ गेदेर खालामनांगोन आरो माथो खालामनो उपाय गैया हारसिङैबाबो गासैखौबो माबानो गोनां जायो ओमफ्राय बाबुआ बेखिजा स्कुल थांबा नांनाय जायो जोङो खानैदो हारसिंल' थानाय जायो बिदिनो थालायबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय आरो बिदिनो बाबलुखौबो होसोथिंबाय थागोन दांनो माबागोन इखैबो ना माने बुंनो माने दांनाङा बेखौ मावनाङा बुंनो माबालांलायो माथो खालामनो आरो इखौनो नायथेवनानै दंबाय दं आङो बारा गोबाव उन्दुनाय नङा दानो थाबनो सिखारथारगोन